nang bố thì mà nó không phải ai đang yêu cho xíu mà là cái nào sẽ bằng bài này gì đi muốn nói gì á đâu xíu là cái anh đâu phải một xíu là cái anh này là ra này Agianiफ्राय 10 किल'मिटारसो जाबावगोन Sapling Khata Sapling Khataयाव फ्राय बर' गामियानो मेघालया बर्डाराव 30 घरसो दं आरो बेयाव थांनानै नायनायसै मानसिफ्रा माबोरै थांनानै थायो माजों जानानै दं एसे देखायनो सानदों आरो लोगोफोर बेनि उनाव रांसाफारायाव थांगोन रांसाफाराखौथ' मिथिखागौ क्लिनेस्ट भिलेज इन आसाम आसामाव साफासिन गामि होननाय रांसाफारा बेखौ नायनो सानदों सिगां जोङो बे Sapling Khataखौ देखायगोनसै बर' गामि बर' राभा गार' दङ 30 घरसो बर' गामि दं मेघालया बर्डाराव आरो बालिजाना ब्लकनि आन्दाराव जायो आगिया गवालपारानिफ्राय 20-25 किल'मिटारसो जायो खोमा बर्डार एरियायाव मारै जिउ खाङो नोंथांमोनाथ' मिथिखागौ ओमफ्राय बे जोंनि बर' रायजो राजाफ्रा माबोरै रायजो जायो बेखौसो एसे देखायनो सानदों आरो नायलांबाय थाबानो जाबाय लामाया बारा मोजां नङा गवालपारायाव फैयोबा बलफोरजों फैनाया लामाया एसे माबा जाबाय गाज्रि जाबाय बङाइगावजों फैनाया साबसिन लामाया एसे बायजोब्बाय जगिउफा बिलाइ दालां मोनफैबाय लामायाथ' 4 लेन जाजोब्बाय फिनिशिंल' जायाखै जगिउफा ब्रिज खालि स्पिड ब्रेकार गारि सोबाबो बनसरत्न ब्रिज होनो बेखौ जगिउफा ब्रिज गोजान जाथारबाय नै गब्र' गब्रा जाला जोब्बाय दालाङा रिपेरिं खालामदों नै 4 लेन खालामबाय नालाय बिस्राबो दासो टाइम मोनदों रिपेयार खालामनो दासो दै मोनदों जों दालां गुगाजोब्बायानोथ' dalangannya buka coba मोनफैबाय आरोना Sapling Khata होनो बे नायदो एरियाफ्रा माबायदि वालखौ मारै बानायो सिङाव हाबलांनानै नायनायसै मा मा दं
मोनसे न'खराव हाबजेनबाय नै मोसा बिगुर बायदिसो नुलायलायो नै Này béo hầm xuống đây. Nếu có chuyện hầm đây. Wow. Hama bi hama. Kurması bi hama. Ana. Hey, indugasın dong. Hey. Hello. Indugasın dong nih. Hey, dit mudah haler. Halo. Kudi. Halo. Kudi. Kali tu. Apa ni ada di sana? Kerja aja ke? Ikut senai nanggo bro. Ikut senai ni. Kita wah tahu nak lego. Oh. Ayo. Oh. Luar. Oh, kena. Ani uksi. Ani jumbo. Mai dia ni. Ini baru jadi jumbo orang lain. Ini luar orang lain. Ayo. Takazım matı. Hei, takkan enggak. Takkan enggak le. Tadi konta. Nampak. Aku pula ya. Ini pula yang ini kue ya. Berbeda. Aku orang beratnya. Juga bukan deh. Mana lah. Dari bisbang tangan kongsiu. Kongsiu bisang tangan dia. Terus kenang warna. Poti tangan kongsiu. Nasi siap Mana? Di kong ni. Ini nama. Ini nama juga sembarang. Orang itu. Orang lainnya. Akhirnya orang teman sekarang bini pun sini pun mana. Angkat semua lagi pun tak. Thai beri. Akhirnya mana kalau ya bini kiri ya. Biar ni begini na. Pengabu kainan lah sebaik nunggu. Ada iya warna baru dong. Enggak. Ini mana mana dia ni. Masih tak dong na. Masih nak ya. Mau nanjai ba. Nam boleh mahal no. Umai ada yang tu isu mana kena sebang bayi ni. Di sini bukan saja ya. Kalau isu belak yang. Kalau saya buat sih. Belak. Angin nazane. Angin ni baca ini nazane. Mana yang kan itu kok Fatia sih juga. hati bu. Ada apa? Tawap. Sebagai segitu Nampak hati. juga mana mati nane. Madu gak tak? Ini ikut. Oh, bis bagus tu mata di kurau. Mani nanggat. Jengni बड'लेण्डनिफ्रायसो नोंसोरसो डेभेलपसिन माथो फैनानै ना न'बो मोनो जोंनाथ' बड'लेण्डआव माइरं मोनो दै मोनो कारेन्ट मोनो होमबाबो जों बिदि डेभेलप नंबावासो जोंना नोंसिनिखौ मानिनांगोन थ' ओइ फै एसे ओंखाम जायाखै जाबाय ना जाबाय गवालपारानि ओंखाम गिदिंजोब्बाय आं साप्लिं खाता बेनो गवालपारानिफ्राय 30 किल'मिटार मेघालया बर्डाराव ओरै गामि जाहैबाय 33 घर दं बर' गामि बै दुब्लिखौ बारोब्ला मेघालया जालांबाय आरो नाहरदो लोगोफोर बै प्लेन एरिया ना प्लेन एरिया बेखौ बारोबा बोरै बारै मेघालया जालांबाय नाहरदो गासिबो एसे जुम खालामनानै देखायहरनोसै मेघालया
बेनिफ्राय ओरै मेघालय जालांबाय। होमबा दोनथ'नोसै लोगोफोर दिनै बाय बायसै रांसाफारा। See you रांसाफारा।